जौगाफु रोदोम क्लाबा रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै सांग्रांथियारि हाबाफारि खुंफुंदों। कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय चन्द्रपुर गामिनि जौगाफु रोदोम क्लाबा सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंगा गुथि रंजालि बैसागु रंजाथाइ फोरबो फालिथाय खुंफुंदों। बेजों लोगोसेनो थांनाय 2025 मायथाइयाव सेबाजों खुंफुंजानाय एसएसएलसी आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसुलि फरायसुलाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि कम्पिउटार आयदायाव फोरोंगिरि हाबा मावग्रा लोगो बिबुंगोरा राजु नार्जारि बिथाङा बाहागो लानानै बेसेनगोसा बिबुंथि होलाङो। आरो चन्द्रपुर गामिनि जौगाफु रोदोम क्लाबनि बिबानगिरि उमानमन्द नार्जारि बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों बिटिआर सरकारखौ बे हाबाफारियाव रां अनसुंथाइ हरनानै हेफाजाब होनायनि थाखाय साबायखर बावदों। उद्देश्यआ बेनो जोंनि जौगाफु रोदोम क्लाबा बोसोरफ्रोमबो खुंबोनाय बायदिनो देग्लायबो गुथि रंजालि फोरबो फालिनायजों लोगोसे जोङो जानाखि दाख्लैसो जानानै थांनाय एसएसएलसी आनजादाव उथ्रिसारनो हानाय गथ'फोरखौ जों मान बावनाय हाबाफारि लाफादों। आरो लोगोसे जोङो जोंनि एरियानि गथ'फोरखौ मोजां गियान होनो थाखाय आरो बोसोनखौ होनो थाखाय जोङो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि प्रफेसार सार राजु कुमार बसुमतारिखौबो जों हांख्रायदों। जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों सारा बेखिनि टाइमाव जोंखौ हेफाजाब होफैनो हानायनि थाखाय आरो बेनिफ्राय साबसिन जोङो दा गोजोननाय मोन्दों बे प्रग्रामाव जोंखौ हेफाजाब होनो हानायनि थाखाय जोङो लोगोसे बिटिआर गभर्नमेन्टखौ जोंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय जौगाफु रोदोम क्लाबनि जानानै रोजा रोजा साबायखर बावदों। मानो होनोबा जोंखौ हेफाजाब आरो मदद होनायनि थाखाय। सानसेनि हाबाफारि जिहेतु नोंथांमोना खुंफुंदों मा हाबाफारि लाफादेरनाय जादों? दिनैनि हाबाफारिया जाबाय जोङो फुंबिलि समाव जोंनि जौगाफु रोदोम क्लाबनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारि आरो लोगोसे जोंनि आलासि सिनायथि होनाय हाबाफारि लानाय जादों आरो लोगोसे जोंनि बैसोगोरा जानाखि जोङो बोराय बुरै बैसोगोरा सुबुं जों बेफोरखौ जोङो जौगाफु रोदोम क्लाबनिफ्राय मान बावनाय हाबाफारि लादों आरो लोगोसे दानाखि मेट्रिक पास जानाय ओइचएस पास जानाय बिथांमोनखौबो जोङो बरायनाय हाबाफारिखौ लानाय जादों आरो लोगोसे देंखो मोनाबिलिखौ हारिमु मोनाबिलिखौ लाफानाय जादों। सोर फैगोन मोनाबिलि? फैनायाव जोङो हांख्रायदोंमोन जोंनिनो दानि जाखांफु मेथाइ रोजाबगिरि थाजिम ब्रादारखौ आरो लोगोसे जोंनिनो दा सोलिबाय थानाय फैलाजे बरगयारि सारखौ जों हांख्रायदोंमोन। बिथाङा गाव बुंनाय लेखा जोङो हांख्रायदोंमोन बिथाङा सम मोनोबा जोंनाव फैगोन होननानै बिथाङा जोंखौ सुबुरुन होदों। जिहेतु नोंथांमोनहा खमै गुथि जाबाय माबायदि साक्सेस जादों? साक्सेसआ बेनो जोङो बिराद गोजोननाय मोन्दों। मानो होनोबा जोङो खुंबोयै दिनैनिसिमावबो जोङो मोनफ्रोमबो आयदायाव जोङो मोजाङै मोजां खुंफुंबोनो हादों आरो इयुनावबो जोङो बेफोरबायदिनो खुंलांबाय थागोन होननानै जोङो आसा खालामदों आरो। मिडियानिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ बावग्रोबाय। लोगोसे दिनैनि जि जोंनि चन्द्रपुर जे रोदोम क्लाब कमिटिया जे दिनैनि बे गुथि रंजालि फोरबो फालिनायजों लोगोसे एसएसएलसी मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानाय जे फरायसाफोरखौ बिथांमोना दिनै आर'नाइ गांसेजों जे मान बावदों बियो आङो दिनै चन्द्रपुर गुदि फरायसालिनि जानानै आङो जोबोद बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावदों। आसा खालामदों जोंनि फरायसाफ्रा बे हाबाफारिनि गेजेरजों दानि जि बादायलायनायनि जि मुगा बे बादायलायनाय मुगायाव जोंनि बे चन्द्रपुर एरियानि बे रोदोम क्लाबनि सिङाव थानाय बे दरब्रै गामिनि साफ्रोमबो फरायसुलिफ्राबो माने फेरफाथिफानो हागोन आरो आं आसा खालामदों बिथांमोनहा अरायबो बे हाबाफारिखौ लालांबाय थागोन। बे हाबाफारिखौ लालांबाय थायोब्लानो जोंनि फरायसुलिफ्रा जे सोलोंथाइयाव अराय दावगालांनो हागोन आसा खालामदों। जोंनि बे जे बर' हारिनि जेनोखि सोलोंथाइनि जे सुबुंनि जे सोलोंथाइनि जे धोन बे धोननि जेनोखि खंख्ला जानानै थानाय जे बाख्रि बे बाख्रिखौ जोंनि नैबे जोंनि चन्द्रपुर एरियानि आंनि जोंनि फरायसुलिफ्राबो साफा माने बे खंख्ला जानाय सुबुं धोननि बाख्रिखौ आबुं खालामगोन आं बेखौ मिजिंथिनानै दिनै बे हाबाफारियाव
आं जोबोद गोजोननाय मोन्दों आङो बेखिनिखौनो बुंनाय जाबाय गोजोन्थों थेंकिउ बरिया सार दे